फुंनि 4 बजे आंहा माखासे नोट्स खालामनो दंमोन नालाय स' बेनिनो एसे नोट्स खालामदों एसे फरायनो गोनां जादों स' वेलकाम टु बेक माय इउटिउब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बयखौबो बरायहरफिननाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामगोन होननानै स' नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ माने आङो नोट्सनि थाखायनो बिराद दा एसे टेनसनाव दङ एसे बिराद बानायनो गोनां जानानै दं ओंखायनो फुङावनो सिखारनानै बानायो आरो फारसेजों आंहा एसे हाथाइबो अपारेशन बानायनांगौ दङ स' बेनिनो एसे खालामनायनि सिगां एसे बेफोरखौ रेडि खालामनानै दोनखानो होननानै खालामनो सानदोंमोन ओंखायनो खालामदोंमोन आरो जै खालामबाथाय दासान्दि मुलि जागासिनो दं आरो हाथाइनि ओमफ्राय दिनैनो बिदिनो 11टासोआव थांसिगोन डक्टरनावहाय ओमफ्राय फुङाव आरो 4:30 5टासोनि बिराद अखानो हाफिनलायबाय बिराद जारला जोंना उसुङावहाय जोंनि न' उसुंथिंजाय जि दैबाना लोमो बेनिफ्राय जोंनि खिरखिजों मा एम्फौ गाखोबोयोथाय ओमफ्राय आंनियावथ' मैया उन्दुनायावनो मा होननांगौ एम्बुआनो बारदेरहरदोंसो खर' सायावहाय जि दैज्लां बोथोराव बिराद जारला नै ओंखाम जानोसै ओंखाम जानानै फैखा होनदों नालाय ओंखाम जानानै थांसै होननानै ओंखाम संखाबाय जाबायबो खांख्रिखला भाजा बेनिफ्राय नैबे लाब्रा ओंख्रिमोन थाइबें आलु सयाबिन बेखौ जानानै थांखानोसै ओंखाम जानानै फैखा होनखादों ओंखाम जानो हाथ'खानाय नङा थांनायावलाय जा खुसि थांदोंमोन लोगोफोर मा होनो थांनायावथ' सानै बिदि जेबो गैयामोन नालाय ओंखायनो खुसि थांदोंमोन जिनो बेनिफ्राय दा फैखांनानैसो जाखांबासो बुजिगोन ओमफ्राय आंहा बेनि बेनि गुना माबा माबिफोरखौ नुबानो एसे मारैबा मोनखायो मानो होनबा जाय हाथाइनि ट्रिटमेन्ट लाखांनाय बिथांमोना मिथिखागौ हाथाइनि ट्रिटमेन्टआ बेसेबां बिराद खस्थ' मोनो स' बेनिखायनो आङो जे हाथाइनि ट्रिटमेन्ट होनबाथाय आंहा एसे अदर जाखायो आरो आङो दिनै आंना हाथाइखौ माबानो थाखाय अपारेशन खालामनो थाखाय मा खालामदों बिजि गंसे गंनैजोंनो जायो आंना गंथाम गंब्रै गंबा थुनानैसो हाथाइखौ फोथैनो हादों मा जादोंबा हाथाइयानो थैयाखै आरो दा खालामखांबाय इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जानानै फैबाय ओमफ्राय नै मुलिया बेनो ओमफ्रायथ' दा खमैबाबो 5 घन्टा 6 घन्टासोखौथ' जेबो जानो हाखानाय नङा जाहैबाय आरो दा बे मुलिखौ मा समाव जागोन बेनोसै दानिया नै खालामखांनानै फैनायनि अबस्थायानो नायजाखाला आरोखि खमैबाबो बुंनो थाङोब्ला आङो ओरैबायदि खस्थ' मोनदोंना बिजिखौ एसेबां थुनाय खुगाखौनो सिनो हाया बे रोखोम जादों आरो ओमफ्राय दाबो